बिटिआर हालामाव गिबि खेबनि थाखाय खुंफुंजानो थांगासिनो दं बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल। गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवलखौ फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय मेहेरगोनाङै खुंफुंनाय जागोन। दिनै बे नोजोरजों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवलनि बागै मिथिसार होनो थाखाय मोनसे कार रेली खालामनाय जायो। बे कार रेलीआ बड'लेण्ड मुलुगसालिनिफ्राय जागायजेननानै दिनै तामुलपुर जिल्लायाव सहैयो आरो बे रेली खालामनाय हान्जाखौ बरायनाय जायो। बे रेलीनि सायाव मा बुंदों फै जों आबुङै बाथ्राखौ मिथिना लानि। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जागायनानै फैना जोङो पाठशालानि बड'देब इउनिभार्सिटियाव हाबनानै दिनै तामुलपुरनि बे मथंगा सकआव सफैबाय। जे बे जोंनि जार्निनि बे कार रेलीनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मोनसे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जानो थांगासिनो दङ। बेखौनो जोङो आसामनि बिभिन्न फरायसालिमाफोराव लोगोसे अरुणाचलनि राजीव गान्धी इउनिभार्सिटियाव थांनानै जोङो बे नलेज फेस्टिवलाव मा दं मा गैया बेखौ जोङो फोसावहैनो थांदों। दा बेयाव नोंथांमोना जोंखौ बेयाव बरायनायखाय जों बेयाव गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिदों आरो आसा खालामो जोंनि थांखिया मोजाङै मोजां जाफुंगोन। बेखिनिखौनो बुंबाय।